आं गाखोगोन गाखोफिनगोन आयौ इसोर भगबान बाजैयाबा न'आवबा दंना गैया रावबो गैयाबा सोरजों थांगोन दिनै आङो सोनबारियाव आइखौ खोन्थाबालाथ' आइया बुखोनसै आंखौ हे आफा बोराइ बाथौ राजाया जों सोनबारियाव थाङाखै दे अबावबा गामियावनो दङ हे इसोर बे बिमादैमोन न'बो फैयाखैबा देलाया राजाखौ बाव लानानै थांखोथाय गथ'आ जेबो जाखायाखैमोन फुंनिफ्रायनो आं देलायखौ बुंखादोंमोन जेरावबो लांनाङा होननानै दा बाव लांखौ गामियाव लांजानो गिनाय मोनसै आङो बैसाहा खर'सिम नायना फैखानि र' देलाया बेरायनो होननानै लाना फैनोबो हानाय गथ'खौ नो दैया लोंफैनो लोंफैदो आइनो लों र' फिसायालाय अबाव थांखौ जाम्बि नों फिसाखौबो लाखिनो रोङा अबाव थांखौ नोंना फिसालाय हे सैमायाथ' जायाखै बियो थांनाय बारावबा आंनि बोरमाखौसो सैमाया जादोंमोन बे सैमा फिग्राफोराबो साला सैमाफोरखौ फैबा फिनानै ओंखाम होआ जेबो होआ मालायनि बोरमा मोसौफोरखौनो जालाबाय थायो ओरैनो आंना खामानिया जोबनो रोंखाया आरो दा मोसौ फिसाखौलाय अबाव नागिरना थांबावनांगौ आंलाय जाम्बि फिसाखौबो लाखिनो रोङा नोङो दालाय मोसौ फिसाखौलाय अबाव नागिरना थांनांगौ आंलाय ना आंनि मोसौ फिसाखौ सिखावसो लांबाय सिखावबो ओंखारसोदों नोंहाय मालाय बिमाजों थाबाय थाखायो सानसेबो थाङा बियो अबाव थांखो आंनि मोसौ फिसाया एसेबां अन्थाव बाथाव मोजांखा मोसौआ ना सोरबा फाननोसो लाना थांबाय खामानि गैयिनि खामानिहाय बेफोरबो आरलासो माबा फिस्लायबायसो थायो अमसो देस' बगा मुदा अमसो जोंहानि अमा नों मानो फैदोयाव अमा बगा मुला नोंबो गेलेगोनयाव गाइखेर सेरगोन गाइखेर गाइखेर सेरनिल' नों मानो गाइखेर सेरनो होआ आंखौ आं बेयाव गाखोनोसै नोंबो गाखो हाबबाय दं गाखोबाय नैलाय नों गाखोनो हाया आंसो हायो मानो थांदो रथ' आंबो थांगोन ओंखारनोसै ओंखारबाय र' थांनाङा गाइखेर सेरनो दङ थांनो नाङा र' बगा मुला नोंनि गाइखेरखौ सेरनानै लोंगोन आङो अमा फिसा फैयो इयाव गाखोनोसै अमा फैलाय फै सार फैयाव गाखोनि फैयाव गाखोनि नों मानो माथोआ नोंदो लोगो जाखायाबो दं आं नोंबो गाखोनो ना मानो सौदो आंखो बाजै देलाय आं नोंखौ दहायनिफ्राय नागिरबाय दं रानि अबाव जोंहानि राजायानोथ' बाजै आं नोंखौ खिन्थानोसो थांनो नागिरदोंमोन नोंसिनियाव मा राजाया अबाव बाजै माने आं लोगोफोरजों रायलायबाय दंमोन लामायाव ओमफ्राय राजाया दसेनो गोमानानै थादों आं नागिरनानै मोनासै अबाव थांखोबा मा नागिरनानै मोनाखै मा बाथ्रा बुंदों नों देलाय गामियावनोलाय अबाव थांनो बेलाय नों मोजाङै नागिराखै नामा अबाव रायलायमोन नोङो अबेखिनियाव दंमोन नोंसोरो थुनाय बाजै माने जोंफोर लोगोफोरजों सोनबारि तिनियालियाव रायज्लायबाय दंमोन ओमफ्राय बाबुआ बेयावनो गोमादों आं सोनबारियावसो थांनाय बायदि मोनदों बेखौ मा सोनबारियाव आयौ बेयाव बेसेबा माबायदि सहैखो बेलाय सोनबारियावलाय नों मानो आखायाव हमदाना लाखिदि दा अबाव थांखोबा बियो सोनबारियाव हाखर गोजा दैखर दं
मा जाखो बादा आंनि फिसा थुनाय माखारै थुनाय इसोर आंनि फिसाखौ जेबो दा खालाय इसोर हाखर दंग दङ माबा माबि दंसै इसोर थुनाय देलाय खारनाय माबोरै गाखोनो हाबाय आं नोंनि सायाव गाखोनानै बाज्रुमखासिगोन आंनियाव दुस्थ बुगोन नोंखौ अबाव थांखो गथ'आ आबा राजा आबा गुथाल राजा अबाव थांखो नोङो राजा आबालै गथ'आ अबाव थांखो आबा राजा गुथाल अबाव थांखो दे गथ'आ आङो बाबनांगोन दा मायबा जाबोला राजा गुथाल बेयाव फैमारनाय ना फैमारदिथाय ओजोंथ' लामाया सिद्दाखा अबावबा थांनायबा नुगौमोन सोरबाबाबो नुगौमोन बेवहायनो दोनखोमा अबावबा हाबनानै बेसेरि बाजैया अन्त'आवनो ओरैनो टेनसनखा न'खरा खैफोदजों साग्लोबजानायखा आरो आंनि थाखाय बेबायदि जालायबाय इसोर बाबुखौ मोनफिनदे इसोर बाजैमोननि न'आ ओरैनो बेसेरा खैफोदाव गोग्लैखानाय आंनि थाखाय आरो आं खैफोदाव गोग्लैनो लुबैबावा बेसेरा भगबान बाबुखौ नायहर भगबान बाबुखौ मोनफिनो दे जेन भगबान आंनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय आंनो गथ'खौ नायासै हे भगबान जेन बाबुखौ मोनफिनो दे नोंनो फुजा हैगोन आं भगबान बाबुखौ मोनफिनो भगबान बाबुखौ मोजाङै मोनफिनो दे भगबान बेयावबो गैया माथो आं दंग' आगरफोरावसो गोलैजानो गिबाय बेयाव फैमारदोंना फैमाराखैमोनबा ना गामियावसो सोरहानियावबो थांबायबा बाजै देलाय राजाखौ नुदोंना बबा बाजै मोनाखै आरो बेयाव फैमारदोंना फैमाराखैथाय ना गामि गेजेरावसो सोरहानावबा हाबदोंबोसो जानो हानाय नोंलाय फैनायखौ नुवाखैमोन बाजै आं आन्दाजावसो हमदों बेयावसो फैनो हानाय होननानै गामियाव दंबाथ' मोजाङानो देनाय नाथाय बेयाव बबा हाखर दंग'फोराव गोलैजानोसो गिबाय आङो बाजै नों दैखर बोरायाव नायहैदों ना बे दैखराव नायहैयाखै आङो बावनासो दं बे फागोरि आयौ दैखरा फैना दैखरा बाजै दैखर खाथियावबो थांनो हानाय बियो थौनाय गाखोबाय अम' नोंबो फै नोंबो गाखो अबाव थांनो अम' मायो
जेबो जाया आइ दङ जेबो जायाबा गिनांगौ आइ दंना नों बेयाव मानो फैनांगौ आबा हो मानो फैनांगौ बेफोर मोजां जायगा नङाना आइया एसेबां नागिरदों नोंखौ फैनांला आबा दे बेफोराव दे राजा फैला आनै हे इसोर मोजां मोनबाय दे बाबुखौ बेसेबा टेनसन जादोंमोन आं दुस्त जाला बेबायदि खालायनांला दिनैनिफ्राय मिथिबाय दुस्त मानो बेबायदि बेरायलाबायनो हो साला दुस्त आंखौसो एसेबां सोगाबदों नोङो दसे थाबावनायबा आङो फिजानासो गोलैना थागौमोन बदमास मिनिदों साला मिनिदों